खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नैबे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय गोसो गैयाल' गोसो गोथारै रुको जरा सबर करो जोंहानो खानाय सिनदों जोंनिया लाम्बु बिदांहा खानाय सिनदों आं नोंथांमोननो खिन्थानि माबायदि खानाय मडेल सिननाय जाखो बिलाय मानसियालाय फाग्लासो जाखो ना जग्लासो जाखो दिन्थिनोसै आरोना लोगोफोर नै माबायदि खानाय सिनगासिनो जोंनि लाम्बु बस र' दिन्थिनो नाजानोसै जोंनिया नापिताबो एकदम रोंखा राखाखा एकदम बुंनाङा आरो एकदम सुपार खानाय सिननो रोंगो आरो नै आंबो खानाय सिनखांलांबाय बिजोंनो खानाय सिनजाबाय आरो साब्रै साबासो दंमोन थांबाय आरोना लोगोफोरनि आं दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायग्रोबाय नै नोंथांमोना नायनो हागोन जोंनि लाम्बु बसआ माबायदि खानाय सिनदों लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नैयाव गाहायाव खिन्थि आरो सानजुखौ दोनखानानै बिथाङा खानाय सिनदों नैबे आं नोंसोरनो दिन्थिना होनि माबायदि मडेलनि खानाय सिनदों बिथाङा नोंथांमोन आं दिन्थिनो नाजागासिनो दोङो नै नायदो पि कार खानाय सिनदों आरोना लोगोफोर नै नायबानो जाबाय लोगोफोर नै साम अमजि ओरैसो बुंनाय जाखो ना मासो जाखो लोगोफोर ओरै बुंबाबो बुंजायो आरोना लोगोफोर नै बायदि खानाय सिनदों नोंथांमोना नायनानै लाखाबाय बड़ा हरामी हो बेटा मानसिया एसे लाजिदों आरोना बुस्थुआ खानायखौ भि मडेल सिनदों नालाय थेवब्लाबो मोजां जादों खानाया ना बेखौ गाबोन तारिफ खालामगोन आरो लोगोफोरा गाबोन आरो बहुद लोगो मोनबावगोन मानसिफोरखौ तारिफ खालामनाय जागोन आरो लोगोफोरा नापिताबो आसलसो बिहरासो नापिताबो खात्रा आरोना लकेल बिदिनो माने गिलाससे मोनलोंबानो जाबाय गिलाससे होबानो जाबाय आरो बेनो नायखौ सिनबाय थानायजों लोगोसे आरो मा जों बानायबावदों मा खालामदों संग्राखौसो थांनानै नायनोसै आं लोगोफोर नायदो बेयाव बुट रुबायदों आरोना लोगोफोर बुट रुबाय दोङो जानांगौ नालाय ओंखामजों जानांगोन बुट रुबायासो आरोना साखुजोंनो एरलानोसै आङो लोगोफोर नायबाय थादों भिडिअखौ एसे बुट जाहैबाय बुट ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना नायनो हागोन बेयाव पास्ताबो मोनसे गाबोन नांगोन पास्ता दा आं दिन्थिगोन नाजागोन आरोना नैबे पास्ता जाहैबाय नोंथांमोननो दिन्थिनि आङो बुटखौ रुदों आरोना जोंना नै पास्ता मोनसे गारलाना होदोंमोन बोरै थांखो महा थांखो पास्तायालाय गैला बेयाव पास्ता होदों आरोना पास्ता गारलाना होदोंमोन बेखौ नायनो र' माबायदि जादों जाना नायनो र' गोबाव जाबाय जायैया पास्ताखौ रुनानै जानांगौनो माथो बिदि जाना नायनोसै लोगोफोरा ना पास्ताखौ आं जाना नायनोसै जाबाय पास्ता जाना नायनोसै माबायदि लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायलांबाय थादो जाबाय मैदांसै पास्ताया मैदांसो माने बिखाखौ हमदांना मोनदों आरो मैदानि बानायनाय आरोना लोगोफोर आरो खानाय सिननायाव एसे आं नोंथांमोना दिन्थिबावनो नाजागोन दसे समनि उनाव लोगोफोर बेसे नांगौ लोगोफोर नै मा कार्ड नांगौ जाहैबाय नै बिथाङा मबाइल लानो थांदों दिनै गोदान मबाइल लागासिनो दङ बिथाङा दाख्लैसो लाखांबाय नैबे भिभ' बेसेबांमोनलाय आसोल 35,000 ना केमेरा नायनो हागोन जों दा बेखौनो आरो नायनो थांनो नायदों गंसे लायनो थाङा जों मबाइल रेडि खालामबाय दोङो जों माने लन लागोन आरो लोगोफोर ना नैबे नालिया थाङानो जोंदो नै आरो नैबे बिथाङा थांगोन आरोना लोगोफोर दा जोङो थांनो रेडि जागासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे मोनाबायबो मा जायो एसे मोनाबायबो समफोरा जेब्लाबो जों थांनोसै नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थादो बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै एसे मोनाबाय आरो लोगोफोरना जों दा थांगासिनो दोङो मबाइल गेलारियाव माने नै बिथाङा लागोन आरो दा दिन्थिनांगोन आङो माबायदि लागोन मबाइलफोरखौ आरो मोजां मबाइल मोनो आरो जों दा मुम्बाइआव दोङो ना आरो जों दा मुम्बाइआव दोङो आरोना ओमफ्राय दा जोङो सुटि जानानै मबाइल दखानाव थांगासिनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नै एसे मोनाबाय लेट जाबाय आरोना थेवब्लाबो लाथ्रा बायनोसै नै बिथाङा थारमाने जोंनि लोगो सासेया बियो न'आव हरोनो मबाइलखौ माने
गाबोन थांगोन जाहैबाय सासे गामि खाथिनि बिनिखायनो बेनो तुरन जों मोनाबाबो फैबाय आरो ना नोंथांमोननो आं मबाइल गेलारिखौ थांनानै दिन्थिगोन आरो ना जोङो माने लनाव लायो आरो जिर' बेलेन्स मबाइल लायो आरो जोंना ओमफ्राय मा होनो लोगोफोर जों डाउन पेमेन्टआव लागोन आरो जिर' बेलेन्स माहा माहा होनांगौ आरो ना लनाव लागोन आरो ना जों दा थांगासिनो लोगोफोर नोंथांमोननो आङो दिन्थिनो नाजागोन माबायदि लायो थुदो बिदिब्ला बिराद अखा हाबाय लोगोफोरना जों दा मोनहैथ'वाखै आरो ना बिराद अखा हागासिनो दा लोगोफोर दा सिग्लामजोब्बाय दा नोंसोरो आङो दिन्थिनो नाजागोन दायो मोनहैखांनायनि उनाव तामान अखा हादों आरो ना लोगोफोर बिराद अखा हादों ओमफ्राय दा मा होनो आरो ना लोगोफोर ओरैनो थांनाय ओमफ्राय बिराद अखा हादों एकदम साथा गंसेल' साथाम सिग्लामजोब्बाय आरो लोगोफोरना मा खालामनो आरो उपाय गैया दा थाङाबाबो लेट जागोन ना बेनिखायनो जों थांगासिनो दं आरो लोगोफोर मबाइल लानो फैनाया सिजोब्बाय आरो लोगोफोरना मबाइल लानो फैनाया सिफाजोब्बाय अखा हानाया साथा गंसेल' जोंनिया मबाइल लानो जों दा मोनफैबाय आरो ना जों मोनफैबानो मोनहैसिगोन दसे उनाव 2 मिनिटनि उनाव दखानाव मोनहैसिगोन दा मबाइल गेलारियाव मोनहैसिगोन आरो लोगोफोरना अखा हानानै दैफोरा माबायदि जादों लोगोफोर नै सिजोब्बाय खावसेया आंनाबो अबस्था गैला सिजोब्बाय आरो लोगोफोरना अखा हानानै अखाया बांद्राय हाना होबाय साथाया गंसेल' जाहैबाय साथाम मानसि जों दा मोनहैसिगोन दसे उनाव मोनहैसिगोन लोगोफोर नोंसोरनो आङो जेब्ला मोनहैगोन अब्ला नोंथांमोना आं दिन्थिनो नाजागोन बिराद अखाबो हाबायना नै सिजोब्बाय आखायाव आरो नैबे खावसेजों सिजोब्बाय मजा आया दुगैनो हागोन नै लोगोफोर बे खावसेजों अबस्था गैला दुगैनायानोसै आरो साबसिन नै सिजोब्बाय आरो लोगोफोरना सिजोब्बाय सेस बिदिब्ला मोनहैनोसै गेलारियाव मिशन फेल Full HD AMOLED display. और मेन के Android 12 है आगे जाके Android को और अपडेट आएगा ना सब ये Sony IMAX पे है 5 स्टार लिंक 4.2 ये मैसेज को दूसरे अरे मोबाइल भी चोरी हो गया चोरी हो गया नया लो और क्या नहीं लेना पड़ेगा दिखाओ ये दिन ये चल रहा है इसमें मेरे कौन था मेरे कौन ना मेरे बंद रहता अरे नहीं आता ये अपनी तरफ से वैसे मेरे कौन क्या नहीं कंपनी ये बढ़िया बदल है मिर्ची बुंदिया नहीं आपके सामने पेटी पैक किया गलत नहीं वो नहीं आते उनको मालूम है अच्छा ही है लोगोफोर मैया भिडिअ बानायनाय जासै अखा हानायजों लाबजों आरो हरबो जाबाय बिनिखायनो भिडिअ बानायनाय जायासै आरो लोगोफोरना भिडिअखौ एन्ड खालामनाय जायासै नै दा आं एन्ड खालामसै भिडिअखौ लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरो गोदान भिडिअ लाबोगोन मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो ना लोगोफोर आंबो दा गोदानसो बानायबाय आरो ना भिडिअखौ बिनिखायनो बाय एसे गोरोन्थि जानो हागौ एबा बारा मोजां जायाबो जानो हागौ बिनिखाय गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा बिबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै आरो ना